माथो Oh. गाबोन आंनि बार्थडेलै Oh, deh. मोनथारलाय Oh, buntu, मा खबर माथो नोंलाय? माबालै बे पाइनसिल सौआ थांनो र' मानो? माबा हाराखि बस मानो फै जेरावबो गिदिंनो हाला जाबाय दै माबा कर'ना भाइरास जाबाय सिन्था गैयाब्रा फैसानि सिलर जाबाय दंखायो आंना फैसाया आंखौ एसे सोफादेरा नामा बावदोंसो गाबोन लावथायनि बान्दो दं